खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायफिननानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाबनै एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन जोङो गावबागावनि मबाइल नाम्बारखौ जोङो माबोरै प्राइभेट नाम्बार खालामनो हायो। प्राइभेट नाम्बार खालामनाय लोगो लोगो जोंनि बे प्राइभेट नाम्बारा माबायदि जागोन आं नोंथांमोननो एसेब्लाबो खोन्थानानै होगोन। जोङो जेब्ला मबाइल नाम्बारखौ प्राइभेट खालामो अब्ला जोंनि बै मबाइल नाम्बाराव गुबुना जेसेबां फन खालामो नोंनियाव बे फना फैनाय नङा। अनलि नोंनिफ्रायल' गुबुनाव फना थांगोन। जों बेखौ प्राइभेट खालामना लानो हागोन। जायफ्रा बेफोरबायदि खालामनो गोसो नोंथांमोना खालामनो हागोन। जों एयारटेल कम्पानियानो जा गुबुन गुबुन कम्पानियानो जा जोंनाव फन खालामोब्ला जों बैसोरखौ उल्था फन खालामफिनोब्ला जोंनिया फना थाङा। अनलि इसिनाल' फैयो। बेखौ जोङो प्राइभेट खालामना लानो हायो। जों गावबागावनि सिमखौबो बेफोरबायदि प्राइभेट खालामनो हागोन। गावबागावनि मबाइलजोंनो इजि प्रसेस आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। माबोरै जोङो प्राइभेट नाम्बार खालामनो हायो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांगोन। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ नायदों भिजिट खालामदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। गोदान नोंथांमोना बेफोरबायदिनो अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव। आरो माबाफोर बुजियाबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय। आं रिप्लाइ खालामफिननानै होगोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां लाइक होबानो जाबाय मोनसे अब्लासो जोङो भिडिअ बानायनो मोजां मोनो। अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो। जोङो माबोरै गावबागावनि मबाइल नाम्बारखौ माबोरै प्राइभेटआव सोयो। अब्ला नायलांबाय थादो। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो गावबागावनि सिमखौ माबोरै जोङो प्राइभेट खालामनानै लानो हागोन। गुबुना कल खालामबा फैनाय नङा। अनलि जोङो जोंनि बेनिफ्राय हरनायाल' थांगोन। गावबागावनि मबाइलनिफ्राय हरनायाल' थांगोन। बिनिफ्राय गुबुनाव हरफिनबाथाय बियो नोंनि मबाइलाव फन फैनाय नङा। अब्ला आङो प्राइभेट खालामना खोन्थानोसै माबायदि खालामो। नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालामबानो जाबाय। नोंथांमोना कलिंआव थांबानो जाबाय। कल अप्सनाव नै आं गाहायाव थुबाय खनसे। बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुगोन थ्रि डट। बे थ्रि डटआव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय नोंथांमोना नुगोन सेटिंस। बे सेटिंसआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना थुनांगोन। नैबेयाव थुनांगोन नोंथांमोना कलिं एकाउन्ट्स। बे कलिं एकाउन्ट्सआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नोंथांमोना बेयाव थुनांगोन नैबे अपारेटर रिलेटेड सेटिंआव थुनानै होबानो जाबाय। बे खनसेयाव थुनानै होदो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। अब्ला नोंथांमोना नैबेयाव थुबानो जाबाय। कल फरवार्डिंआव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला आं खनसे थुनानै होनोसै। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय। रेडिं सेटिंस बेफोरबायदि दसे नेनांगोन नोंथांमोना। नोंथांनि मबाइल सिमखौ प्राइभेट खालामनो थाखाय नोंथांमोना बे अपसनाव फैनांगोन। अब्लानो इजि प्रसेसै जागोन नोंथांनि बे सिमा प्राइभेट। गुबुना फन खालामबा फैनाय नङा। बिनिफ्राय नोंथाङा नैयाव थुनानै होबानो जाबाय। बेयाव नुखादों एलवाइस फरवार्ड। नोंथांमोना बे एलवाइस फरवार्डआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला आङो बे एलवाइस फरवार्डआव थुनानै होनोसै। बेयाव दंखायो नै बेखौ अन खालामनांगौ। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नोंथांखौ बेयाव नाम्बार होनो होगोन। नोंथाङा जिखुनु 10टा नाम्बार होबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना 0011बो होनो हायो। बिनिफ्राय आङो +911 होजोब्बाय 10टा नाम्बार। बिनिफ्राय अके थुनानै होनोसै। आपडेटिं होदों। बेयाव नायबानो जाबाय। दसे नेथ'बानो जाबाय। बिनिफ्राय बेयो साक्सेसफुल जागोन। बिनिफ्राय नायबानो जाबाय एलवाइस फरवार्डआ बेयाव अन जाबाय। आङो बेयाव बेखौ अन खालामबाय। नोंथांमोननियाबो बेफोरबायदि अन जाबायबा नोंथांमोना दोनदो। बियो प्राइभेट जाबाय। नोंथांनाव जेसेबां कल खालामो फन फैनाय नङा दै। बिनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो नटिफिकेसनखौ नायनि। बेयाव नटिफिकेसनखौ नायबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय फन सार्भिस। बेयाव नोंथांनियाव सार्भिस नांनानै थागोन। जेसेबां मानसिया फन खालामगोन बेयाव अट'मेटिक दानलांबाय थागोन। नों जेबो खालामनो गोनां गैया। बिनिफ्राय नोंनिफ्राय फन थुबाथाय थांगोन आरो बेलेगनाव। बिनिफ्राय बेलेगाव हरबाथाय नोंनाव फैनाय नंला। बेफोरबायदि नोंथांमोना बिजि खालामना लानो हागोन। नायबानो जाबाय। बिनिफ्राय आं खालामबाय। बेखौ आं खालामा। आंना बियो बेयाव गोबां मानसिया सिमाव फन हरो। आं सिगां नायखांबाय दै। मबाइल गंनै थानायबा आं नोंथांमोननो फेस टु फेस देखायनो हागौमोन। नोंथांमोना खालामनायबानो जाबाय। जागोन ना जाया नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। जायाबा आंखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। 100% बियो जाखागोन। आं नोंथांमोननो खोन्थाबाय। बेखौ आं सिगाङावबो बानायखांबाय। बिनिफ्राय आं दा बेखौ खालामा। जायफ्रा खालामनो गोसो नोंथांमोना खालामबानो जाबाय। प्राइभेट नाम्बार जानानै थागोन। बिनिफ्राय नोंथांमोना अनबो खालामफिननो हायो। गुबुना फन खालामबाथाय बेयाव नांफैनाय नङा। नोंथांमोना बेफोरबायदि खालामनो हागोन। अब्ला आं नोंथांमोना बेखौ खोन्थाबाय। नोंथांमोना बानायनानै नायबानो जाबाय। जायफ्रा प्राइभेट नाम्बार खालामना लानो गोसो गावबागावनि सिमखौ नोंथांमोना खालामना लानो हागोन। इजि प्रसेसैनो आं नोंथांमोननो खोन्थानानै होबाय।
अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ नेबाय थाबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोननो थाब लाबोगोन आरो जायफ्रा गोदान अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै।